बे दंग'खौ जोङो गामि दरनैजोंबो जावनो हायामोन ओरैबायदि अन्थाइ बिराद खस्थ' मोनबाय गोदोनिफ्राय खस्थ' मोनबोबाय खदालजोंबो जावनो हाया बेलसाजोंबो जावनो हाया दा सांग्रां सारनि जिसु अननायजों जे जों बिराद गोजोननाय मोनबाय जा जोंनि अन्थाइबारि दंग'खौ सांग्रां सारा अननानै जोंनो बिना फैसायैनो मावना होफैबाय सांग्रां सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो मोनसे खोथा बावलांबावदों सांग्रां सारनि अननायानो जोबाखै दा जोंनियाव नर्थ थाइखा दैसानि जिहेतु एल.पि. स्कुल बे एल.पि. स्कुलाव जोंनो सांग्रां सारा सुङा गंनै होफैदों ओमफ्राय माखासे जोंना दुब्लियाव बारलांनो ट्रेक्टर सोनो हाल होलांनो जाहाथे उसुबिदानि थाखाय जोंनो आरो सुङा होदों सांग्रां सारा गंनै दा थिग बे रोखोम मावना होदों सारा दा बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिदिनो समाजनि खामानि जाहाथे अनजाथाव कर्म मावलांनो हाबाय थाथों बिनि थाखाय आङो सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।